साथाम जिरायनानै जों बेलेगाव फैगासिनो दङ। जंगलनिफ्राय जाखादों दै इन्ट्र'आ बिथिंजाय नै आं एसे बेरायनो फैदों आरोना हाजोआव पाहाराव आइसु गाइस पाहाराव ताराबासा फैदों ताराबासा बेरायनो फट' साफायनो फैदों जों लोगोफोरजों नै बिथिं सासे दं ओरैजाय दङ जोङो 10 जनसोनि खाथियाव फैदों हाजोआ बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थायो गोबावजोंसो ब्लग लाबोखायो नालाय आङो नायलांबानो जाबाय जोबजासिम आरो चेनेलाव गोदानै फैदोंबासो आंखौ साबसक्राइब खालामना गालांदो मिथिया जों दा थांगासिनो दं मोनहैबाथाय जायगायाव देखायसै हेल' गाइस नै बाइकआ अबेयाव मोनहैबाय गंथाम बाइक लाना फैदों आरोना जोङो TVS होनदो ओरैजाय जों दा थांगासिनो दङ पुरा हाजो मातखोगासिनो दं नै जंगल फट' साफायनो फैदों दै गाइस जों फट' मेंदों आंथ' फैनो बाखानायसोमोन बे ओरैनोसो लोगोफोरजों फैफाबाय आरो फैनो बाखाबाबो माथो खालायबावनो होनदो फैनांबाय ना लोगोफोरनि बैनो आं ब्लगखौ दिनै बेहाय फैनानैसो डाइरेक्ट स्टार्ट खालामखादों आरोना ओंखायनो दसेनो मोनफैनाय नुबाय नहलेथ' बेलेग दिना गोबावजोंसो मोनफैयोना आङो मोनफैबाय नै बेनो बेनि गाहायाव दङ वाटारफलफोरा फिसासो दै बारा गिदिर नङा वाटारफलबाबो सासेयाव थाखो देनजार गरम नांबाय आंखो देनजार गरम खर'सो मानजोबबाय आंना बिथिंजाय फैदोंमोन आरोना जोङो नै गाहायनिफ्राय केमेरायानो बारा मोजां नङालै आंना ओंखायनो सान्दुङाव नै खैथा जाखोबा टाइमा लारसो जागासिनो दं 2टा जाबाय मोनफैबाय आरोना मोनफैबाय नै गारिया गंसे आरो बे ये देख सकते हैं देखो इधर अन्थाइ नैबेनो जिरायनानै थागोन दसे जों दा गाहायाव एसे बेरायनो नागिरदों आरोना ओरैजाय पुरा थांगासिनो दं दा नै फट' जागासिनो दं बिसोरो लामाया नोगोदलै बबेथिंबा फैबाय नामा आंलाय सोरनिबा न'सो दं खोमा नै दैया फैलाय बैहाय साफायनो मोजां जागोन फट' सोरो फैलाय फन मार नांदों फैनो मोननानै एकदमबारे आस'खान्दा मजा आरोना जायगाया ओरैजाय नै सान्दुङा बिबारफोरा होनदों मार नुदों आंखो गुन्दाफोर बायदि मोनलायो खोमा ओरैजाय दा नै गाहायाव थांगासिनो दं जोङो गाहायाव मा दं नायनि न' मोनसे दं माथो रेस्ट हाउस नामा very nice मोनफैबाय जों दा गाहायाव मोनसे नीचे पहुंच गए हम लोग नै दैया ओमफ्राय ओइलाय ओरैजाय दैखौ नायना मारै नांदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो ना नै दैया बेनोसै ओरैजाय गाहायाव मा दं नायबावनि र' बिथिंजाय नै सिङाव बे फुरा अन्थाइ रानजोबना दं दै देरबासो बेफोरावबो लोमजोबो हेभि जंगल पुरा खोमसिखायो
दैया बैथिंजाय दै गलाङो आरोना बैथिंजाय नै आं दा सिङाव हाबफैदों बिथराव फैदों आङो दा आयौ बथल सेमफैनाय दं नै बथलफोरा मानो सेमफायो मानसिफोरा बिदिलाय बखिबाय थानो बादों दै मेंनाय नांदों हाजो गाखोनानै माने वाव बिथिंजायबो नै स्टेप सिस्टेम दं आरोना ओरैजाय फुरा हेब जेरनानै थाबाय थानोसै मोजां नाङो आरोना बेहाय फुरानो थान्दा थान्दा मिथियो नै नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर फैनो गोसो जादोंबा फैनो हागोन जायगाखौ सिनायाबा आंखौ लेंबानो जाबाय आं फैफागोन आरोना नोंसोरजों देखायनो थाखाय जायगा देखायनो थाखाय मिथिनायबो नै भिडिअ बानायगासिनो दं ओरैजाय दैनि आवाज खोनासंगासिनो दं नोङो नैबे नैहाय जिरायनानै उन्दुलायनोबो हायो बाट आं उन्दुआ आंना गस्लायानो गुफुर गालारना दागनांगोन दोनना भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा आरोना लोगोफोर अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं मानोना बेखौ बानायनो गोसो जायाखैमोन मेम'रिसनि थाखाय थाथोंसै ओंखायनो बानायनानै होबाय आरो बारा गोलाव जानाय नङा बिदिनो 5 मिनिट 6 मिनिटसो जागोन खोमा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम आरो चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर आरो लोगोनोबो एसे शेयार खालामनानै होदो जाहाथे आंबो थाब थाब एसे साबस्क्राइबारफोरा 1K फोर जाथोंसै ओरैजाय नै दैया केमेरामेनफोरा दा फैयाखै बेलेगावसो साफायगासिनो दं बेलेग साइडआव बिसोरबो फैबाथ' दा केमेरा साफायना डाइरेक्ट देखायगासिनो लोगोफोर बाय बाय गाइस जों दा खाथियाव फैलायबाय नै नाय नामा वाटारफलनि खेबसे खाथियाव फैदों जोङो मोजां आंखौ भिडिअ लागासिनो मिनिगासिनो आं खाथियाव फैबाय आरोना आवाज खोनाखादों खोमा नोंथांमोना ओरैजाय मोना होलायनो हेभि पुरा गुड मोनसे सिख्लाफोर दं फट' साफायनायाव लोगो हमसै ना मा होनो मोनसे माबा साथाम जिरायनानै जों बेलेगाव फैगासिनो दङ जायगा चेन्ज जालायबाय आरोना जोंना जों दहायनिफ्राय एसे फिसायाव फैबाय जोङो हा नायलांबाय था र' फट' साफायसै जोङो मोनफैबाय नै बेलेग साइडथिंजाय फैबाय जोङो गारिया नांथादों बेहाय देन्जार पाकायगासिनो दं आरोना जोंखौ साथाम लोगो दङ सायाव थगायहरगासिनो दं माने जायगाखौनो मोजां खोन्थाया जों दा नागिर थांगासिनो दं बिसोरखौनो जों 6 जन दं ओमफ्राय बे गोजौआव साथाम दंहैखायो इसोरजों मा 9 जन मा रानदों फट' साफायनो मोनसिगोनथ' मानसिफोरखौनो लोगो मोनाखै ओमफ्राय फट' थगायजानानै मा जादों थगायबायसो थायो दहायनो जों बै मोनसेयाव लेंहरखाबाय बिसोर फैयाब्रा बे फैबाय ससमाखौ सोरनो होदों ओमफ्राय बेखौ लाबोफा ससमाया फैगाव लामाया नै एरखुजोबदों गोदान बानायनो नागिरदों खोमा आरोना गासिनो मोनबाय नै गोजौआव हांखोन मोनला राव होनोलाय इसोरखौ बिथिंजाय थ' अबे ओइ दोन होनखादों अबे लाइटनिया अ बै गाहायावसो दं बिसोरो बै मोनसे लामाजों बेजों बिसोर बेलेगावसो दं हेल' मन्दिर दं नामा बेहाय औ ब्रिजआ हेभि माथो मन्दिर दं लोगोफोर मन्दिर ब्रिज भिडिअ लालाय आंखो थाबायलाङो दलाङा एसे खमजुरिनो मजा गाइस मजा जोबोरसिन नायलां लोगोफोर हेभि जायगा देखायगोन आं नैलाय थगायबाय थायो बिसोरनो मन्दिर दं नै मन्दिर भोलेनाथ चले
हेभि जायगाया पसो मोजांनो आं मन्दिरखौ देखायनो र' एसे इथिं गाखोनो मोना खोमालै चलो दा जों थांगासिनो आरोना लोगोफोर थांफिनबाय जों दा लामाया नोगोद खिन्थु बेनिया आयौ ओरैजाय बेखौ भिडिअ लानानै होनांगौनो र' स' गाइस जों दा थांफिनगासिनो दं गाहायाव फट' साफायसिनो आरोना भिडिअ बानाय केमेरानि बेटारियानो जोबलायलायबाय बिसोरो साथामजों फैग्रोनानै तामान भिडिअ लागासिनो दं ओंखायनो बारा चार्ज गैला जेन ओंखायनो गाहायाव साफायसै बारा मेरलाबो नांखाया फट'खौ ओरैनो एसेल' नांगौ इथिंजायनो जिसिपिया खामानि मावगासिनो दं ओरैजाय मोनहैग्रोबाय बिसोरो गाहायाव जों दा गाहायाव थांसै बाइकआव एसे साफायनो हेभि बाइक लाबोदो नालाय होनदो नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजोबसिम बेसेबां गोलाव जाखो भिडिअखौ आं बुंनो हाथ'ला दा एडिटआवसो मिन्थिसिगोन आरोना जियानो जादोला गाहायाव लोगो मोनसै ना जों दा टल गेटआव फट' साफायनो एसे लाखिबाय आरोना नै खाथियावनो टल गेटआ ओरैजाय बे न'खौ बेकग्राउन्ड दोननोसै ओरैजाय साफायनोसै गोदान बानायगासिनो दं आरोना लाखिथ'वाखै फैसा थैसा लाथ'वाखै दा जाथ'वाखैना बर्थमान दा एसे फट' साफायनो फैबाय आरो बेनो बै हाजोआव थांदोंमोन जों दानि ओरैजाय फुरा दंजोबो आरो साथाम फैयाखै केमेरा लाग्राफोरानो फैयाखै दाबो फाग्लाफोरनिया बेलेगलै नोंसिना खिन्थु